बेजोंहाय साहा जाबाय आरो बेजोंहाय खोला। बेनो लहानि दालाङा। खुलुमबाय रायजोफोर, दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। आङो खालामगोन जाहैबाय दिनैहाय बे जोंनि लामाखौ एक्सप्लर। दिनै एब्र'हाय सानथाम सानब्रैनिफ्रायनो अखा हागासिनो दङ। अखा हानायजों मा जागासिनो, बे बोसोराव जोंने गायनाय फुनायफ्रा जोबोद लेट, दासिमबो जेरावबो गायनो मोनाखै। ओमफ्रायो दायो आङो खालामगोन जाहैबाय जोंनि लामाखौ एक्सप्लर, नोंथांमोननो देखायगोन जोंनि लामाया मा अबस्थायाव दङ आरो जों बे लामाजों बोरै थाबायनाङो। सिगाङावनो ओरैनिखौ नायग्रो नोंथांमोना, नैबेखौ बे अबस्थायाव दङ। दा बे अन्थाइ बालाखौ बिनि थाखाय लाबोनानै दोनफैदों आरो जोंनि लामाया माबायदि हालोदनाव जायो। स्टुडेन्टफोराथ' न'निफ्राय ओंखारनाय बेवहाय स्कुल बन्द'आ थिगसो जादों बिसोरनो, नोगोद मुगैयो लामाखौनो थाबायनो। अखायाबो देग्लाय नोगोद लेट ना, नै सानथाम सानब्रै जाबाय अखा हानानैहाय, नङाब्ला दै होननां गैयामोन ओरैहाय। नै दासो दै सानथाम सानब्रै अखा हानानै। सोरबा सोरबाया दासो बिसोन फोलादों, खोथिया फोलादों आरो सोरबाया खासिया जावैनो मोनबाय। बिदिनो आरोना जायगा नाय जायगा, होमबाबो गायनो मोनाखै रावबो दाबो। आङो दा देखायसिगोन नोंथांमोननो जोंनि गामिनि लामाखौ। गामिनि नामखौ दा सोंदे खिथानाय जानाय नङा, नङाब्ला लाजाथारालै बिसोरनि गामिया होनना बुंगोन। नोंथांमोननो गामिनि नामखौहाय खिन्थानाय जानाय नङा, नङाबा नोंथांमोना नोगोद बखिगोन एबा एरैनोबा बखिनायावहाय एडभान्स मानसिया फैनानै थाफैयो। मालायखौहाय जोख्लायनो सिगां बोग्रा मानसिया बिराद दङ नालाय। आङो सेन्देल खुखाबबाय, गोरिब अबस्था दा गैजायै, बेफोरखौनो गाननानै थाबायनांगौ जायो। बेनिफ्रायनो सुरु जाबायना, गैयालाबो 3000 किल'मिटारलायनो, 3000 कि 2000 फुट गोलाव। बेबायदि आरो लामाया लाजाया, माने दैलांबाथाय सेन्देल खुनानैसो थाबायखानांगौ। नोंथांमोना आङो थांनाय बोसोरावबो देखायदों बे लामाखौ। ओमफ्राय नै मैसो दुगैग्रासो नै, आरो बैयाव मोनसे दङ लहानि दालां। नुबाय? नै बे दङ जाहैबाय लहानि दालां। बेनो लहानि दालाङा। जाहैबाय बागान एरि दङ ओरैहाय। माने जोंनि गामियावहाय रोंगौथि गोनां मानसिया खम नालाय, बेनिखायनो रावबो नायसना आरोना जोंनि गामिखौ। माने थगायनानै जानोबो आलथुवा जायो जों लागोखौहाय, गोरों गोरा गैयाना।
जाहैबाय जोंनि गामिया बैथिं न' गुफुर नुहुरनायानो जोबथा आरोखि ओरैहाय न'खरथाम दंहैयो हरैहाय ओमफ्राय बैयो जों लागोनि एलपि स्कुल सोरखारि एलपि स्कुल Undeveloped आरो नै गोलैनाय सिमांसो एसे देखायबानो माबाखौ मा नै माइरेबो गोलैबायमोनलै दान गोलाव गाहायखादों फिन्दासो सालायलांनाय बिनिफ्रायसो सेन्देल गानजाबाय आरोना दंग' आथिं सुनायसै आरामनो ओमफ्राय सेन्देल गाननोसै बेसिमा बे दंग'सिमा सेन्देल खुनानै थाबायखानांगौ आरोना बिनिफ्राय बैसिमाव गैयालाबो बेसेबां फुट गोजान जागोन बेलाय 1500 कि 2000 फुटसो जानो हागौ गिदिं गोदान दायो आङो ससेखौ थाबायबोबाय माने बे ओरैहाय गैयालाबो 300-400 फुटसो खोनाय जादों आरोना नैबे गोजौ लेभेला ओमफ्राय हौरै गेजेरनिखौलाय 600-700 फुटना दिनैसिमबो खनसेबो खोनाय जायाखै आरो गेजेरावहाय ओमफ्राय हौरै खोदों 250 फुट खोनाय जादों गोबावसै खोनानैहाय दानि नंले गैयालाबो 5-6 बोसोरनि सिगांनो खोदों आं दा बहुद थाबायैनो रायलायलांनोसै नोंथांमोननो खिन्थु गामिनि नामखौ खिन्थानाय जानांगौलै दे आरो नोंथांमोना आं दाख्लैहाय दालां थाबायनायखौ दालां बानायनायनि देखायनायखौ नुसिगोन जोंनि गामिया दासिमबो ओरैबायदि गोदोसोनाय गामिना दासिमबो लामानि मोजां बेबस्था जानाय सुबिदायानो गैया आरोना मानो गैया होनोब्ला माने जोंनि गामियावहाय डिग्री गोनां रोंगौथि गोनां मानसिया बिराद खम आंबोसो खिनि एम्फौखा नोंथांमोनानो मिथिखागौ नोंथांमोनानो बुंखायो माथोहाय खिनि एम्फौसो नोंबो मोख्रा मोखां होननानै बे टाइमानो नंगौ बियो बे जायगाया दाख्लि दालां बानायनाय जायगायानो दा बेयाव हाब्रु जाजोब्बाय नै आरो दालाङा बेनो नै जोंना दालांनि मुङानो जादों समायना बिखा सोरबा दालां होननायखौ सोरबा दलां होननायखौबो बुजिया आरोखि दालां होनथारनांगौ आरो जोङो दालांबो बाहायो दलांबो बाहायो रावखौ हिन्दी लेंगुवेजाव जेरैहाय फेरि होनना बुङो आरो थुम बाहायो बेफोरबायदि आरोना नोंथांमोना बेखौहाय कनफिउस जानायनि मा गोनांथि दं नोंथांमोना एडजास्ट खालामनो हायो आरो ओरै दा दैसाया जियायजोब्बाय लाइफां बारिया बेसेबां समायना नुयो मिथिबाय बारा गोजानाव नङा बिनि खर'आ बैयावनो जोबथाबाय आरोना बेजोंहाय साहा जाबाय आरो बेजोंहाय खोला बोहैलांबाय आङो बे लामानि हाब्रुखौ देखायनो थांगासिनो दङमोन नोंथांमोननोहाय दा आङो भिडिअखौ बेयावनो फोजोबनायसै आङो दखानाव थांगासिनो दायो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक होदो आरो चेनेलाव गोदानब्ला
चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो हायोब्ला शेयार खालामथार।